हेल'। आदा प्रकाश ना? औ बुंलाय। माने जों दहाय माने बे माबा वेस्ट कार्बि आंलंनिफ्राय हरनाया। बे हिनजावनिया? अ बेनि जाथाया मा जामारदों? बिसोर आदा माने जों माने आङो बिनिनो फिसाइ आरोना बे हिनजावनिनो बै आं दा राजाखौ बावनानै थानाया। ओमफ्राय बेयावथ' माबा मेसेजखौ नों हरदों दा जायखिया स्क्रिनसट हरनाया? आं बै सासे माने न' खाथिनिखौ माबानानै आंनाव बिदि मबाइल गिदिर गैया नालाय जिअ मबाइल बेथ' गैया। नोंसोरो हौवा हिनजावसो नांलायलायदोंना बेवहाय नङा होमबा? नांलायाखै। होमबाथ' नों नायदो मोनसे खोथा आरोना जों जुदि गोमादोंब्लासो भिडिअ बानायो दा नांलायदोंब्ला नोंसोर सानैजों हौवाजों हिनजावजों नोंसोर सानैजों मा जाना मा नांलायलायदों बेखौलाय आंलाय बोरै बुंनांगौ जाखो? नुवा खोनायाथ' आङो बेखौ नों मोजां बे गाज्रि बिदिथ' होननो हायाना। आरो आं दिनैसिम जेसेबांखिनि भिडिअ बानायदोंना आं रावखौबो माने माबा खालामनो थाखाय भिडिअ बानायाखै आङो। सोरबा गोमादों नालाय गोमादों आं बेयाव भिडिअ बानायदों नङा होमबा? दा नोंनिखौथ' आं नुखाबायानो नोंसोर नांलायदोंसो नङा होमबा? बेयाव नांलायदोंसो होमब्ला आंनिफ्राय जेबो आं हानाय नङा आं बरनाम जालाबायगोन जानला मोनला नोंसिनि फेमिलि मेटाराव आं हाबनो हाया नङा होमबा? स' बेफोर नोंसिनि फेमिलि मेटार स' आं बेखौ हाबनो हानाय नङा आं माने बुंखायो जों माने जोंनि टारगेटआ जाय मानसिफोरा गोमादों बा माने माबायाखै एसे प्रब्लेम जाना दङ हास'वाखै बेखौ जोङो चेनेलनि माध्यमजों जोङो भिडिअ बानायनानै बयनिसिमबो दैथायहरो सोरबाफोर नुदोंब्ला खोन्थाहरनाय हरखाबाय। सोरबा बेंगा खाना खुजा बा सोरबा खर' गरम जानानै गोमानाय बैसोरनि थाखायसो जों भिडिअ बानायो दै आरो सोरबा गोमाथारदोंबासो। बाट नोंसिनि मेटारा मा जाहैबाय खोनासं नोंसिनि मेटारा मा जाबाय नोंसोर नांलायदों नोंसोर दाबो नांलायो नोंसोरो रायलायो दा बेयावहाय आंहा नोंसिनि बे फेमिलि मेटाराव हाबनाय आंहा गोनांथि गैया आरो आं ओरैनो जानला मानला बदनाम लाया आङो आरो आं दिनैसिम जेसेबां भिडिअ बानायदोंना आं बेफोरबायदिनि भिडिअ बानायाखै गोमानायनिल' भिडिअ बानायखादों। आदा माने जों नांलायनाय गैयामोन आरोना मोजांसोमोन।